अनज्लायग्रा बिदा फंबायफोर इसोरा दिनै जोंखौ लेंदों बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो जों साफ्रोम सुबुंखौ गावजों लोगोसे खाथि सोमोन्दो लाजानो दिनै इस्सा खालामदों मानोना बोथोरा दिनै गाज्रि बबे समाव मा जागोन जों दिनै रावबो सुबुङा बुंस' हाया जों बुंस' हाया जोंनि बिफा इसोर प्रभु जिसुआ दिनै गावनि फिसाफोरखौ बियो अनो जोंखौ जेब्लायबो बियो बासायनो थाखाय शान्ति गोजोननाय होनो थाखाय बियो लेङो बेनिखायनो गासै खैफोदफोरनिफ्राय बासायनो थाखाय दुखुफोरनिफ्राय बासायनो थाखाय दिनै बिफा इसोर प्रभु जिसुआ जोंखौ दिनै लेंदों बे इसोरा जोंखौ जेब्लायबो गावजों खाथि सोमोन्दो लाखिजानो बियो इस्सा खालामो अनज्लायग्रा बिदा फंबायफोर इसोरा बुंदों जाकब बिजाबनि 4:8 सिरियाव नोंसोरो इसोरनि खाथि जा अब्ला बियो नोंसोरनि खाथि जागोन अनज्लायग्रा बिदा फंबायफोर मा होनदों इसोरनि बोसोना नोंसोरो इसोरनि खाथि जा अब्ला बे इसोर बे बिफा इसोर प्रभु जिसुआबो नोंसोरनि खाथि जागोन नंगौ अनलायग्रा बिदा फंबायफोर दिनै जोङो बिफा इसोर प्रभु जिसुजों खाथि सोमोन्दो लाखिनांगौनि बोथोरा जाबाय जों दिनै बिफा इसोरनि बोसोननि सिङाव थानांगौनि जि सम बे जाबाय मानोना बोथोरा जोबोद गाज्रि बबे समाव मा जागोन जों रावबो मानसिया बुंस' हाया अनलायग्रा बिदा फंबायफोर बे जोंखौ अनो बे जोंनो शान्ति गोजोननाय रंजानाय होनो बिफा इसोर प्रभु जिसुआ जेब्लायबो नेनानै थायो फै अनलायग्रा बिदा फंबायफोर जों बे बिफा इसोर प्रभु जिसुजों अनजानि बे बिफा इसोर प्रभु जिसुनि बोसोननि सिङाव जों थानि बे बिफा इसोर प्रभु जिसुजों जों जेब्लायबो खाथि सोमोन्दो लानि जों बिफा इसोर प्रभु जिसुजों खाथि सोमोन्दो लायाब्ला जोंनि बे जिउ थरथिंसेया बबे समाव मा जागोन जों रावबो मिथिया मानोना जोंनि जिउफ्रा थास' बिलाइयाव नांनाय दैफोर बादि दानो दं दानो गैया जों जुदि बिफा इसोर प्रभु जिसुजों खाथि सोमोन्दो लाखिनो हायाब्ला बिसोरजों जों जुदि नांथाबनानै थानो हायाब्ला जोंखौ बिसारु सैताना सिख्रा बाजोफोर बादि साबगोन आरो जोंखौ थैनाय फारसे पापनि फारसे बियो बोख्लायगोन बेनिखायनो जों बेफोरनिफ्राय रक्षा मोननो थाखाय जों बिफा इसोर प्रभु जिसुजों जेब्लायबो जों नांथाबनांगोन अनलायग्रा बिदा फंबायफोर जाकबनि 4:7 सिरियाव बुंदों इसोरनि बाथ्राया नोंसोरो इसोरनि सिगाङाव गं आरो बिसारो सैताननि सिगाङाव नोंसोर गसं जों बिफा इसोर प्रभु जिसुनि बोलोखौ लानानै जों बिफा इसोर प्रभु जिसुनि बाथ्राखौ लानानै जोङो बिसारो सैताननि सिगाङाव जों जेब्लायबो गसंनांगोन जों बोलोगोरा जानांगोन फोथायनाय जिबनाव अब्लानो जों गासै बिसारो सैताननि गाज्रि खायदा खालामनायफोरनिफ्राय जोङो देरहासार जानो हागोन फै अनलायग्रा लोगोफोर जों अब्ला सम थानायावनो बे बिफा इसोर प्रभु जिसुजों खाथि सोमोन्दो लाखिनि बिफा इसोर प्रभु जिसुनि बोसोनफोरखौ जों मानिनि जों गासै जिउआव जोङो देरहासार जिबन खुंनि प्रेज द लर्ड आमेन